गिबियावनो नोंथांमोननि चेनेल मिडियाफोरखौ आङो धन्यबाद होदों। मानोना थांनाय समाव मावरियागाव बिसिडिसिनि आन्दाराव गोबां जायगायाव बेबायदि फरायसा फरायसुलिफोर जायफोरा गोरिब न'खरनि फरायसा फरायसुलि बिथांमोननो एसे बिथांमोननो आं बेबायदि माने रां अनसुंथाइ होबोबाय थादोंमोन। थिग बेबायदिनो बे बावरादुन्द्रावबो फ्राय 7 जनसो फरायसा फरायसुलिफ्रा थालांदोंमोन। ओमफ्राय मोनसे बिथांमोननो जोङो बेबायदि दिन खालामना हरदोंमोन आरो बिथांमोना दिनै गोदान मोनसे फोथार बेहाय बेखेवदों। बे फोथारखौ बेखेवनायाव बिथांमोना आंखौ गाहाय आलासिबो लिंहरदों आरो बेजोंनो जोङो दिनै बे फरायसाफोरनोबो एसे बिथांमोननो आङो अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ लादों। आरो बेहाय गोबां आङो नुदों दे बावरादुन्द्र ओनसोलनि गामिनि रायजो राजाफ्रा आंखौ गोबां सापर्ट मदद खालामदों आरो निस्सय बिथांमोननि सापर्टखौ नुनानै आरो आङो जिउआव मोनसे थुलुंगानाय मोनबावदों, गोग्गानाय मोनबावदों जे साबसिन आरो बेबायदि खामानिफोरखौ मावलांनायाव जेब्लायबो माने साबसिनै हामसिन आवगायलांबाय थानो हागोन बेखिनिखौ आं मिजिंथिदों। नोंथाङा अशक गयारि हिसाबै बेबायदि खामानिखौ मावबाय थादों ना पार्टि बा सरकारनि थान्दै जानानै नोंथाङा बेबायदि खामानि मावनायाव खुनु सरकार खुनु पार्टिजों खोथा थाया। मानोना नोंनि आत्माया जेब्ला थोनगोन, जेब्ला समाजनि मोजां खामानि मावनांगौ दंब्ला बेहाय खुनु पार्टि खुनु बेहाय डेजिगनेसननि खोथा बाथ्रा फैया। ओंखायनो आं दिनै अशक गयारि हिसाबैसो आं खामानि मावबाय थादों। आं बेहाय सोरनिबा थोननायाव सोरनिबा बिथोनाव आं बेबायदि खामानिफोरखौ मावाखै। मानोना आंहाबो सासे दायित्व बे ओनसोलनि, जेराव आं बे ओनसोलाव थांनानै दङ आरो बे ओनसोलखौ एसेब्लाबो नायनाया जेब्लायबो आंनिबो दायित्व होननानै आं सानो। दा ओंखायनो आं सानो जे बेहाय खुनु पार्टिनि बाथ्रा फैया, खुनु बेहाय माने धोरोम राव हारिमुनि बाथ्रा थाया। दा बेहाय आं मानसि हिसाबै मानसिखौ एसे सहाय खालामनांगौ। मानोना जोंनि गोबां मानसिफोर दं जायफ्रा दिनै गोग्लैसोनानै दङ। दा बिथांमोनखौ जों एसे हेफाजाब खालामनानै बिथांमोनखौ जाहाथे मोनसे बोलो माने मोनसे होनाय बायदि जुदि जोङो खामानि मावलांबाय थायोब्ला आरो आंखौ नुनानै जाहाथे जों बायदि गोबां बेबायदि समाज सिबियारि बिथांमोन दङ जाहाथे बिथांमोनाबो आवगायबोयो, जोंनि ओनसोलखौ उन्नति खालामनायाव बयबो आग लायो, खामानि मावो। आं बेखिनिखौसो आङो खावलायबावोसो आरो। प्रमद बर' सारनि नेतृत्व सरकाराव बिथाङा गोबां जोंनि वार्कारफोरखौ गामि ओनसोलफोराव खामानि मावनो थाखाय बिथोन होदों आरो थांनानै जोंनि माने आइ आफाफोरजों बिदा फंबायफोरजों मोजां गाज्रि खबर लालायनायाव जों गोबां माने गामिफोरखौ जेब्ला सार्भे खालामनानै नुबाय जे बेहाय गोबां गोरिबानो दाबो जोबनो थाङाखै। मानोना नोंथांमोना नुयो जे बे हाग्रामा सारनि न'नि एसे जुदि 5 किल'मिटार 6 किल'मिटार जेब्ला गोजानाव जेब्ला फैयो नुयो बेहाय जों गोबां दुखु खस्थ'जों न' बां गैजायै गोबां फरायसाफ्रा एडमिसन गैयैनि गावनि फरायनाय अबस्थाफोरखौ दोननो गोनां जादों। गोबां माने जोंहा गोरिब गुन्द्राफोरजों जेराव थोबसेबो हा गैया, दा बेबायदि अबस्थाफोरखौ जों नुनानै दिनै थानो हायाखै। ओंखायनो आं सानदों जे बियो लासै जोंनि बिटिआर सरकारखौ आं खावलायनो लुगैदों प्रमद बर' सारखौ, जाहाथे नेक्स्ट सरकार जुदि फैयोब्ला बिटिआर सरकार फैयोब्ला जाहाथे जोंनि देबोरगाव समस्तिखौ, देबोरगाव ओनसोलखौ जाहाथे जोंखोल महर, जाहाथे गुबुन जेरैबायदि समस्तिखौ जेरैबायदि बिथाङा मोजां मोनसे महर होदों, थिग बेबायदिनो जोंनि नैबे समस्तिखौबो मोजां मोनसे महर होगोन होननानै आंहा बिथांनि सायाव मोनसे फोथायनाय आरो मिजिं दङ।